लासै थालिर फस्ला अनला दाउ लोगोफोर फार्स्ट टाइम दायो थालिर फस्लाखौ नै बिदि हाबाय फिसा फिसानो। हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोङो फार्स्ट टाइम अनला दाउ ओमफ्राय थालिर फस्लाजों जानो नागिरदों आरोना। आंबो फार्स्ट टाइम जानो नागिरदों, माबायदि टेस्ट मोनजायो नोंथांमोननो आं दिनै शेयार खालामसै आरोना। बिदिनो थालिर फस्ला माबागासिनो, थालिर फस्लाखौ दायो क्लिन खालामगासिनो। थालिर फस्ला दायो बेदरखौ नै सुनानै लाबोबाय लोगोफोर, दाउ बयलार आरोना बेयो नै। दायो थालिर फस्लाखौ नै बिदि हाबाय फिसा फिसानो। दायो बेखौ सुनोसै लोगोफोर। दायो अन देनोसै लोगोफोर। दायो बेदरखौ होनोसै नै। माने माखासे भाजा एवगोन लोगोफोर, माखासे अनलायाव संगोन आरोना। थालिर फस्ला होबाय नै दानिया। बेखौबो माखासे दोनगोन आरोना बेदर भाजायाव होनो थाखाय। थालिर फस्ला अनला दाउ लोगोफोर फार्स्ट टाइम। भाजा एवगासिनो आंनिया। दानिया अन होबाय। खारदै होबाय दायो नै। बुढ़ी है कलकोड़ निंगना देखो लासै नहीं लोगोफोर दायो जोङो मोनसे रिल्स लाबोदों आरोना दुब्लियाव ट्रेक्टरजों ओमफ्राय नै माबाजों मोसौजों ओमफ्राय हालेवदोंमोन नै ओमफ्राय सनिया गासिबो मैला नांजोब्बाय आरोना
गासिबो मैला हाब्रुनांजोब्बाय खिथुथिंजाय नै जा हाब्रुनांबाय ओमफ्राय बाबानाबो जा हाब्रुनांजोब्बाय जोंथिंजायबो नै मोसौआ हालेवबाय बेयाव खोथिया नै मानसिथिं फुनानै दोनखाजोब्बाय सोनिया तो गया कब से पीछे मोड़ देखो सब गंदा लग गया इसका गया गंदा नै लोगोफोर ओंख्रिया मोननानै थाबाय जों दहाय थांदोंमोन ओमफ्राय नै दा ओंख्रिया मोननानै थाबाय गासै नै मोनबाय फाइनालि अनलाजों अनला दाउ थालिर फस्ला वाव जा टेस्टि नुखाबाय अनलायावलाय भाजाखौथ' नै टेस्टि नुखाबाय लोगोफोर वाव वाव फाइनालि गासिबो मोनजोब्बाय जानो नागिरबाय जोङो ओमफ्राय नैबे दाउ भाजाखौबो जानोसै First time Bangalore Tallir Posla Dao बेदरजों आरोखि बिराद गोबावसैमोन 10 बोसोर जाबायमोन लोगोफोर थालिर फस्लाजों अनलाजों दाउ बेदरजों जाहैया भाजाबो थालिर फस्लाजों संदों बया मैखुन बायदि नुखादों ओरैजाय भाजानि आंदियाथ' उन्दैनिफ्राय मोनजायाखै थालिर फस्ला फार्स्ट टाइम बेंगलर जाफैबाय बड'लेण्डआव जानांगौआ सनियाबो आरोखि दायो सनिया दुगैहैदों ओमफ्राय दा फैगोन आरोना जों जाग्रोबाय फार्स्ट टाइम जादोंलै सनिया सानदियाजों लोगोफोर जेबो जेराव मोनजाफेराखै आसामाव मोनजायाखै बड'लेण्डआव मोनजायाखै लोगोफोर बेंगलराव फार्स्ट टाइम थालिर फस्लाजों मोनजाजेनबाय कैसा भाजा मैखुनजों एकदम मैखुन đúng vậy